खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं, हाग्रामा महिलारिया खैफोद जासिगोन नामा? मानोना आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि बेरेखायै मैया मानहानि केसनि मुङाव 100 कौटि रांनि केस रेजिस्टार खालामबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे केसखौ थांनाय फेब्रुवारि दाननि 10 अक्ट'आव बिटिसि गोरोबथा सान फालिनाय समाव आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव आगुनि बिपिएफ हानजानि एमएलए हितेश बसुमतारीनि न'आव मानगोनां प्रमद बर'खौ हादसा दोनफ्लानानै पुलिसनो हमहोदों होननायनि थाखाय बे 100 कौटि रांनि मानहानि केसखौ रेजिस्टार खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे केस रेजिस्टारखौ कामरुप जिल्ला नेशनेल बिजिरसालिया थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं, सासे आइजोआ 60 लाख रां दाबिनानै लांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों मुम्बाइआव। जाथायनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सासे लंथं सिख्लाया 65 बोसोर बैसोनि सासे सुबुंनाव भिडिअ' कल खालामना गोदै गोदै बाथ्रा रायज्लायदोंमोन आरो उनाव बे 65 बोसोरनि सुबुंखौबो लंथं खालामना लानो खावलायदोंमोन आरो बेबो लंथं खालामना लादोंमोन। उनाव हेकारा 60 लाख रां हराब्ला भिडिअ' कलखौ भाइरेल खालामनो सिगिनायाव बे 65 बोसोरनि सुबुङा 60 लाख रां हरनांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे 65 बोसोरनि सुबुङा हिनजाव थैजानाय सासे सुबुंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव साइबार क्राइम ब्रान्च सरकारि आफादा दायनिगिरिखौ हमनो नाजागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं, बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मानि खामानिया 60 जौखोन्दो मावफुंजाबाय। बे बाथ्राखौ बुंदों लिंथुमगिरि बानजाय आफादनि जनेल कुमार ब्रह्म बिथाङा। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मा आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 48थि बोसोरसालिया जथुम्माया फैगौ 23, 24, 25 आरो 26 फेब्रुवारियाव क'क्राझार जिल्ला पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंनो थांगासिनो। बे जथुम्मायाव फ्राय 10,000 थान्दैफोरा बाहागो लाफैगोन आरो 50,000सो सुबुंफोरा बे सावरायमेलाव बाहागो लाफैगोन होननानैबो फोरमायो लिंथुमगिरि जनेल कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव। ब्रैथि रादाबाव दं, मोनसे दुखुनांथाव खौरां। मोब्लिबनि जाब्रबथायजों सासे NLFB हानजानि सोद्रोमाया जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दाउलिगुरि गामिनि बदिसार बसुमतारीनि फिसाज्ला लुथान बसुमतारी एबा बि लोमस्रावआ हरखाबै मोब्लिबनि जाब्रबथायजों रुंसारि जालाङो। बिथाङा सासे NLFBनि मावथि सोद्रोमामोन। बिथांनि बेबादि हरखाबै आरो अबथिरा जिउ गोमानायखौ NLFBआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।